खुलुमबाय फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों बे समाव मैया आङो इउटिउब चेनेलाव जोंनि सासे बर'नि संग्रामी दैदेनगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बारग' एमपि मानगोनां बिदा गेदेर सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा माखासे बाथ्रा बानबुंथाय बुंनायखौ आङो इउटिउब चेनेलनि गेजेरजों नुदों आरो बिथाङा आंनि सायाव जायफोर एलिगेसन बा जायफोर बाथ्राफोरखौ बेयाव बुंदों बिनि सायाव थारैनो माखासे बाथ्राफोरखौ क्लियारलि बा बुंफिननांगौ दङ बा क्लियारिफिकेसन होनांगौ दङ होननानै आं सानो मानो होनोब्ला जायफोर बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा दिनै आंखौ माने दुखु मोननानै बिथाङा सोंखारिदों बा आंनि सायाव मोनसे चेलेन्ज बिथाङा खालामदों थारैनो बिथाङा गोरोन्थि बुजिदों होननानै आं सानो बिथांनियाव माखासे गोरोन्थि रिपर्टिं सोरबा होदों होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला आङो खुनु मोनसे बेबायदि प्रेस मिटआव बा खुनु मोनसे बेबायदि मेल बा मिटिङाव बेबायदि मोनसे डकुमेन्टेसन गैया जे आङो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जाय बर'नि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे गोथां माने लिभिं माने सासे दैदेनगिरि होननानै जोङो मानियो बा सिबियो बेबायदि दैदेनगिरिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै आङो बिथांनि सायाव 15 बोसोर एमपि जानायाव बिथाङा जेबो मावाखै बा मा मावखो बेबायदि कुइसन आङो माब्लाबाबो खालामाखै आरो आङो ओरैबायदि कुइसनबो खालायाखै जे बिथाङा दिनै जायफोर बाथ्राफोरखौ बुंदों बे बुंनाय बाथ्राफोरनि सायाव आं बेबायदि कुइसन खालामनाय खुनु रेकर्ड बा डकुमेन्टेसन आंनियाव गैया बा बिथांनियाव जुदि बेबायदि माबा डकुमेन्टेसन दङब्ला थारैनो बिथाङा फोरमायोब्ला मोजां आं बेखायनो दिनै बे बाथ्राफोरखौ बुंनो थाखायनो फिन आङो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि मानगोनां बिथांनिसिम आङो बुंनो नागिरो जे बिथाङा बुंदों जे बड'लेण्ड सोमावसारनायाव दिपेन बर' होननाय बे एबसुनि आफादगिरिया बेलाव मासे बा थाम्फै मासेजोंबो अरजायाखै बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो नागिरदों थारैनो जि समाव 6 बोसोरनि सोमावसारनाय जादोंमोन बड'फानि दैदेननायाव बा बिनि उननि समाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बे सोमावसारनायखौ दैदेनदों बे समाव जोङो उन्दैमोन बैसोआव जोङो 10 बा 12 बोसोरनिल'मोन आंनि बैसोआ आरो बे समाव जोङो राजा लामायाव सोरबा दख'रानि बा सोरबा जोंनि इउडिटनि रायजो राजाया ओंखारलाङोब्ला जोंनो स्ल'गान होफाग्रामोन नाथाय बे एखे समावनो 1989आव जेब्ला आंनिनो गामि खाथिनि कपाटियाव मोनसे बम ब्लास्ट जादोंमोन जोंनिनो सोमावसारग्रा सासे बिग्रायारिया बे बमखौ हाथायाव हैनो थांनायावनो बे बेरदों आरो बे बेरनाय समाव आंनि आफाजों लोगोसे आंनि आदै आरो सासे फोरोंगिरि बे समाव बे हाथायाव दङमोन जिहेतु आंनि आफाया बै समाव अमा दाननानै फानोमोन आरो बे सानखालि आंबो आफाजों थांफादों आरो बे सानाव बे हाथायाव जेसेबां बर' मानसि फैदों गासैबो बर' मानसिखौनो दलगाव थानानि असि आरो बिथांमोननि टिमा बा बेटेलियन पार्टिया जेराव मोनो बेयावनो हमदों बम बेरखांनायनि उनाव जोङो लामाजों थाबायनानै आरो साइकेल गंसे नारनानै जोङो जेब्ला गामिथिं फारसे थाङो अब्ला आंनि आफाखौ हमाबासिनो आंनि आदैखौ हमदों आरो सासे फोरोंगिरिखौ हमनानै जोंखौ सोबानानै न'आव थांनो थाखाय जोंखौ दैथायहरदों दा बे मोनसे संग्रामनिनो बे आन्दलननिनो मोनसे बै समनि घटना आरो बे जाथायनि गेजेरजों आंनि न'खरनि आंनि आफानि फंबाय आरो बे सोमोन्दोआव जाय फोरोंगिरि बिथांमोना जेल जानो गोनां जादों दा बे मोनसे खासि बिसि थासारि आरो बे थासारिखौ उन्दै बैसोब्लाबो आङो सोमावसारनायनि गेजेराव आङो मोगा मोगि जानो गोनां जादों बिनि अनगायैबो जेला 1999 आंनि गोसोआव आं जेरै माने मोनदाङो जे जोंनिनो खाथियाव बर' बाजारनि धुपगुरि बोरिगाव होननाय बे जायगायाव NDFBनि माने फाउन्डेसन डे जि 3 अक्ट'बर बे फाउन्डेसन डेखौ बिथांमोना गाजा गोमजायै फालिनो थाखाय सेन्ट्रेलि मोनसे अर्गानाइज खालामदोंमोन बै समाव आर्मि आरो पुलिसा मिथिनानै गासैबो NDFBनि प्राय माने 500सो दैदेनगिरि आरो केडार बिथांमोनखौ बेंदों आरो बेंनायनि उनाव
बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो मानसिफोरखौ नायबिजिर बिथांमोना माखासेखौ हमदों आरो एनडिएफबिनि जाय दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना खायदा लानानै बे जायगानिफ्राय खारखोमा लांदों आरो बिनि उनाव खाथि खाला गामियाव थानाय गासैबो सुबुंनि न'आव मोनसे अपारेशन जादों आरो बे अपारेशनाव जोङो थानो हायैनि बा थावरिनो हायैनि जोङो खारखोमानानै सानथाम जोङो थानो गोनां जादों आरो बेयाव ओंखाम मोनजायाब्लासिनो माइबारियाव माइ सिङाव हाबसोनानै बे समाव बेलाव अरजादों ना थाम्फै अरजादों ना ओंखाम उखैदों बे थासारिनि जोङो मोगा मोगि जानो गोनां जादों। दा बेखायनो बेबायदि मोनसे थासारिखौ जोङो आङो रायखांनो दिनै गोसो गैयामोनब्लाबो थारैनो जे बाथ्राफोरखौ बिथाङा कुइसन खालामदों बे बाथ्रानि सायावसो आङो खेंफोरथि होनो गोनां दिनै बायद' जादों आरो 2017 मायथाइयाव 2017नि मार्च आरो एप्रिल दानाव जेब्ला बड'लेण्ड आन्दलना प्रमद बर'नि दैदेननायाव गणतान्त्रिक राजा लामा रेल लामानि आन्दलन जायो आरो बिनि उनाव दिल्ली आरो दिसपुरा जेब्ला जोंनि बाथ्राखौ खोनासङा जायो बे समाव क'क्राझार गभर्नमेन्ट माल्टिपार्पास हायार सेकेन्डारिनि बे गेवलां फोथाराव इनडिफिनिट मोनसे हांगार स्ट्राइक बेयाव लानाय जादोंमोन आरो बे इनडिफिनिट हांगार स्ट्राइकनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बा एनडिएफबिनि बा गासैबो जयेन्ट एक्सन कमिटिनि टीमनि गेजेरजों जों ज'है जेब्ला हांगार स्ट्राइकआव जिरायो बे हांगार स्ट्राइकआव जिरायनाय समाव आङो सानथाम हांगार स्ट्राइकआव बाहागो लानायनि उनाव बे समाव जन्दिसाव गोलैनानै आङो सप्ता खनसे हस्पिटालाइज जानो गोनां जादों आरो बे समाव आंनि देहाया आङो माने जेरैबायदि थासारियाव दङमोन डक्टरा नायनानै मोनसे गिख्रंथाव थासारियाव आंखौ बुंदोंमोन जे रिकभार खालामनाया जोबोद गोब्राब जागोन होननानै दा बेखायनो साफ्रोमबो बर' सुबुङा बड'लेण्ड सोमावसारनायाव अरिहना दङ बिहोमा दङ आरो बेखौ दिनै बियो सोंलायलायनांगौनि कारन होननानै रावबो साना मानो होनना बुङोब्ला बे हारिनि थाखाय जातिनि थाखाय बयबो बेयाव बावसोमदों जोंनि गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोआ मुंख्लं जादों सोरबा नोरजिया जादों सोरबा आथिं आखाइ बायदों सोरनिबा मोदोमाव दिनैबो गुलि दङ सोरनिबा दिनै बिखा गोरबोआव जिनाहारि खालामजानायनि दुखु दाहाया दिनैबो दङ सोरनिबा न' सावजादों सोरनिबा धन सम्पति नस्थ' जादों बे सोमावसारनायनिनो मोनसे बाहागो आरो बे सोमावसारनायाव बाहागो लानाय साफ्रोमबो सुबुंखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मान होयो आरो सनमान होयो दा बेखायनो बे मोनसे हारिनि जिहेतु संग्राम हारि थांना थानायनि थाखाय जिहेतु संग्राम हारिनि अस्तित्वनि थाखाय संग्राम दा बेखौ आङो उमुक मावदोंमोन आङो ओरै खालामदोंमोन बा जोङो ओरै जानो गोनां जादोंमोन बे जारिमिना बेखौ लिरगोन आरो जारिमिनाव बियो गोथां महरै सनानि हांखोजों बे लिरजागोन नाथाय बिनि थाखाय जायफोर दुखु दाहायाव गोग्लैबाय जायफोर जातिनि थाखाय गावखौनो बावसोमबाय बेबायदि बावसोमनायखौ दिनै रावबो बेबायदि क्लेम खालामनानै लाया कारन जों बयबो बे बाथ्राफोरखौ जोङो मोजाङैनो मिथिगौ दा बेखायनो जेरै बाथ्राफोरखौ बुंदों जे दिनै आरो गुबुन मोनसे बाथ्राखौ बिथाङा आंखौ कमप्लेन होदों जे एबसुनि आफादगिरिया माबायदि साख्रि मावनो हायो बा उदालगुरि हायार सेकेन्डारिनि साबजेक्ट टिचार हिसाबै बिथाङा दिनै मावनानै दङ बे बाथ्राखौ बिथाङा आंखौ फोरमायदों आरो आंनि सायाव एलिगेसन लाबोदों जे एबसुनि आफादगिरिया साख्रि मावो हय बियो जुदि एबसु खालामनोबा एबसुनि खसाबखौ गान आरो नङाबा पलिटिक्स खालामनोबा पलिटिक्सनि खसाबखौ गान बेबादि बाथ्राखौ आङो बुंनाय बिथांनिफ्राय नुनो मोनदों दा थारैनो आङो बे बाथ्रानि सायावबो जुदि बुंनो गोनां जायोब्ला बे बाथ्राफोरखौ सावरायनांगौ दङ होननानै आङो सानाखैमोन कारन बेफोरो गावबा गावनि आत्मसन्माननि बाथ्रा आरो बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो जुदि सावरायोब्ला जोंनि जातिनि थाखाय जातिनि मर्यादा दैदेनगिरिनि जि मर्यादा आगुनि दैदेनगिरिफोरनि जि मान सन्मान बेफोरखौ जोङो हानि खालामनाय जायो होननानै आं सानो मानो होनब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव सोमावसारनाय समनिफ्रायनो आरो दिनैसिमबो जों जुदि बड'फानि बाथ्राखौ बुङोब्ला सोमावसारनायनि तागिदायावनो बिथाङा गावनि साख्रिखौबो हेव खालामनानै बा गारनानै बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लादों आरो आं मिथिनायाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङाबो क'क्राझार गभर्नमेन्ट माल्टिपार्पास हायार सेकेन्डारियाव सासे हिन्दी टिचार हिसाबै बै सोमावसारनायनि समावनो साख्रि मावदोंमोन
नाथाय उननि समाव बिथाङा गारदों। गोबां बेबायदिनो दैदेनगिरि महेश्वर बसुमतारी जाय एबसुनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो सासे हाइ स्कुलनि फोरोंगिरि आरो करेन्द्रनाथ बसुमतारीयाबो बिथाङाबो साख्रि मावदोंमोन। नाथाय साख्रिया सोमावसारनायाव फेक्टर हिसाबै माब्लाबाबो जाबोआखै आरो दिनै आंबो बेखौनो बुंगोन जे दिपेन बर' होननाय बे मानसिनि थाखाय साख्रिया दिनै फेक्टर नङा। मानो होनोब्ला आंनि थाखाय जातिया देरसिन, हारिया देरसिन। हारिखौ सिबिनो थाखाय, हारिखौ दैदेननो थाखाय एबसुनि आफादगिरिनि बिबानखौ आंनो गथायनानै होदों। दा नोंथाङा बे बिबानखौ लानानै हारिनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै दिनै गथायनानै होदों। दा बेखायसो आङो बे बिबानखौ रुजुननानै लादों। ओरैनो बे बिबानखौ आङो सोरनिफ्रायबा सेनानै लानाय, बिनानै लानाय बेबायदि मोनसे कुनु थासारि गैया। आरो बे हिस्ट्रियानो बा जारिमिनानो एबसुनि जारिमिनावनो बेखौ बयबो मिथियो जिहेतु जोंहा संबिधान दङ। दा बेखायनो साख्रिखौ लानानै बिथाङा जेरैबायदि दिनै आंखौ पार्सनेलि एटाक खालामदों, बेबायदि पार्सनेल बाथ्राफोरखौ जुदि जोङो बुंलायनांगौ जायोब्ला गोबां बाथ्राफोरा दिनै थारैनो ओंखारगोन। दा बेखायनो पार्सनेल आरो प्राइभेट मेटारफोरखौ जोङो बुंलायलायाब्लासिनो जोंनि मान मर्यादाखौ जोङो लाखिनानै जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि आगुनि जायफोर गेदेमा दैदेनगिरि एबसुनि जायफोर बारग' आफादगिरि गाहाय नेहाथारि, बे मिरुनियानो जा, जिल्लानियानो जा, दख'रानि इउनिटनि गासैबो बिबानगिरिया गावबा गाव बयहाबो रल दङ आरो बे रलखौ जोङो बयबो मावफुंदों। दिनै सोरबाया बिजनेस मावनानैबो एबसु मावनो हानाय, सोरबाया साख्रि मावनानैबो एबसुनि फुल फ्लेजेड सार्भिसखौ दिनै होनो हानाय, बा सोरबाया दिनै आबाद मावनानैबो एबसुनि सार्भिस होनो हानाय। दा बे मेटारा प्राइभेसिनि मेटार नङा, मेटारा जाबाय जातिनि मेटार। दा आङो जातिनि थाखाय बेसेबां आङो सम होगोन, जातिनि थाखाय आङो बेसेबां खामानि मावगोन आरो बेबायदि बाथ्रानि सायावसो बे बाथ्राफ्रा फैगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो बोसोरसे बोसोरनैनि गोदान आङो बिबानगिरि नङा। 2005 मायथाइयाव जेब्ला बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोदानै मोनसे एजेन्डा लाबाय जे जोङो एबाराव सोलोंथाइनि, रांखान्थिनि, समाज जौगानायनि, बर' हारि गेरेमसा खालामनायनि जोङो माने खामानि मावनांगौ। मानो होननानै बुङोब्ला जोङो राजा लामा, रेल लामानि बा हाथियारनि आन्दलनखौ जोङो 2003आव BLTनि गेजेरजों जों फोजोबथ'बाय। दा बेखायनो एबसुआ मोनसे गोदान एजेन्डा लानानै गुन गोनां सोलोंथाइया जिहेतु मोनसे समाज, देश, हारिनि सिनस्रि आरो सोलोंथाइनि गेजेरजोंनो मोनसे समाज आरो मोनसे हारिया जौगायो। दा बेखायनो गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय मास्टार डिग्री खालामखांनायनि उनाव बयबो आंखौ खावलायबाय गुवाहाटी जिल्ला एबसुनिफ्राय बा गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय जे नोंथाङा एबसुआव एसेबाबो सार्भिस होनांगौ जिहेतु नोंथांनि फरायनाया जोब्बाय। आरो बेबायदि बुंनायलाय बै समाव रोनगोरा नार्जारिया जेब्ला मुसलपुराव एबसुनि आफादगिरिनि बिबानखौ लायो, बे गौतम मोसाहारिया जेब्ला एबसुनि गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लायो, बे एखे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिनि बिबानखौ आंनो गथायनानै होदों। आरो न'खराव गोबां उसुबिदाब्लाबो, न'खरनि अबस्थाया, थासारिया मोजां नङाब्लाबो बेबायदि समावबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबान, सोलोंथाइ नेहाथारिनि बिबानखौ लानानै आङो सोलोंथाइनि सायाव सोलोंथाइ बोसोर, गुन गोनां सोलोंथाइ आरो जोंहा मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनि जि माने सोलोंथाइनि मानदान्दा बा फार्स्ट डिभिजननि संख्याया खममोन, बेखौ बोरैहाय नाजानानै लाबोनो हायो बिनि थाखाय जों हाबा मावदों। प्राय जोङो 2200-2300 किल'मिटार जों साइकेल सालायदों, गामि गामि जोङो थांनानै सोलोंथाइनि सायाव जों खामानि मावदों। दा बेखायनो आङो बुंनो सानो जे जोङो एबसुआव थानानै मा हाबा मावनो हादों, जोङो बिनि सायावसो जोंहा बांसिन मुखुब बा साननो गोनां। एबसुआव बिबान लानानै जोंनि हाबाया मा बिनि सायावसो जों बांसिन नोजोर होयो। आरो एबसुनि संबिधान, एबसुनि डिसिप्लिन आरो कामान्डखौ कुनु बारगा खालायालासिनो गासैखौबो जोङो मान मर्यादाखौ इन्टेक लाखिनानै, एबसुनि मान सन्मानखौ इन्टेक लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा दिनै खामानि मावबोगासिनो दङ। दा बेखायनो बे जि बाथ्राफोरखौ बुंदों, बे बाथ्राफोरखौ लानानै गोसोआव दुखु मोनो। मानो होनोब्ला जों बयबो खामानि मावदों आरो बयहाबो गावबा गाव खामानि मावनायनि अरिहना दङ आरो बे अरिहनाया, बे बिहोमाया जातिनि थाखायनो। दा बेखाय दिनैनि समाव जायफोर बाथ्राफोरखौ बिथाङा एलिगेसन हिसाबै लाबोदों, बे बाथ्राफोरनि सायाव आङो स्पष्टयै रायजो राजानो बा
बिदा गेदेर सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनिबो आङो गुरैयैनो आङो दिनै फोरमायनो सानो आरो बिथाङा मा साननानै लादों बा बिथाङा मा साननाय दङ आङो बुजिनो हाया दा बे जिखि साना मानो बे बिथांनि बाथ्रा किन्तु जोंनि गोसोआव बिथांनि सायाव जोंहा रागा जोंनाय दुखु मोननाय बा बिथांखौ लानानै जोङो सोंखारिनाय बेबायदि बाथ्राखौ जों माब्लाबाबो खालामाखै माखासे बाथ्रानि रिफारेन्सआव थारैनो जोङो बुंदों जे बिएसि सुक्तिया मा थासारियाव जाखो आरो बिटिसि सुक्तिया मा थासारियाव जाखो आरो दिनै बिटिआर सुक्तिया मा थासारियाव जाखो मोनफ्रोमबो सुक्तिनि मोनसे मोनसे परिबेस दङ आरो बे परिबेसा बर'फोरा मोनसे मोजां परिबेसाव मालाबाबो मोजां माने थासारियाव जोङो सुक्ति जोङो खालामनो खाबु मोनाखै आरो बे परिबेसफोरखौ जाहाथे गाज्रि माने समाव जोङो जाहाथे गोलैहैया बा बे परिबेसा गाज्रि थासारियाव सौहैया बिनि थाखायनो हारिनि एचिभमेन्टखौ हारिनि एसपिरेसनखौ हपखौ जोङो बोरैहाय मेनटेन खालामनानै जोंनि हप्स एन्ड एसपिरेसनखौ जोङो बिख'नानै लानो हायो आरो बे हारि जौगानायनि थाखाय माबायदि खामानि मावनो हायो बेखौसो लानानै बे एकर्डफ्रा जादों जेरैबायदि बिथाङा बुंदों जे बिएसि सुक्तिया मोनसे स्टेपिं स्टोन बा माइलस्टोन बड'लेण्ड सृष्टि खालामनायनि आरो बिटिसि सुक्तियाबो बड'लेण्ड सृष्टि खालामनायनिनो मोनसे वान स्टेप एहेड आरो दिनै बिटिआर सुक्तियाबो जोंनि आल्टिमेट टारगेटआव सौहैनायनि थाखायनो जों जिहेतु गोलाव सम संग्राम खालामबाय आर्मस रिभलिउसन खालामबाय डेम'क्रेटिक रिभलिउसन खालामबाय आरो बे रिभलिउसनाव जिहेतु मोनसे फिनिशिंआव फैनांगोन आरो बे जिहेतु जोंनि गेजेराव राजनितिक भाबै गावस्रा गावस्रि जाबोदों मोनसे हानजाया गुबुन मोनसे हानजाजों गोरोबा मोनसे हानजाया बड'लेण्डनि थाखाय सोमावसारोब्ला गोदो एबसु आरो पिटिसिनि मोनसे नारा नाथा जुजिनाय बिनि उनाव एबसु बिएलटि एनडिएफबिनि नारा नाथा जुजिनाय आरो दिनैनि समावबो एनडिएफबिनि गेजेरावनो मोनब्रै फेक्सन जों लुबैयाब्लाबो दैदेनगिरिफ्रा लुबैयाब्लाबो बे फेक्सना जाबोदों आरो बिनि गेजेराव राजनितिक भाबै बिपिपिएफ आरो बिपिएफनि माने गावस्रालायनाय आरो बिनि उनाव इउपिपिएल आरो बिपिएफनि माने नारा नाथा जुजिनाय आरो बे थासारिफोरखौ जाहाथे जोङो गैया खालामनानै बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायो बेखायनो बे सुक्तिफोरा जादों बा जोंनि दैदेनगिरिफ्रा राइट टाइमावनो राइट डिसिसनखौ लादों होननानै आङो सानो दा बेखाय नैबे जे बिटिआर एकर्डखौ लानानै जिखिनि डिबेट आरो जिखिनि मानसिफोरा आर्गुमेन्ट होदों बे सुक्तिनि सायाव बयहाबो आर्गुमेन्ट बा डिबेट खालामनो हानाय बयहाबो अधिकार दङ मानो होनना बुङोब्ला भारतआ गणतान्त्रिक देश आरो गणतान्त्रिक मोनसे देशआव बयहाबो गणतान्त्रिक अधिकार थायो आरो बेयाव फ्रिडम अफ स्पिच एन्ड फ्रिडम अफ एक्सप्रेसन होननाय बाथ्रायाबो दङ नाथाय बिएसि सुक्तिखौ रावबो आर्गुमेन्ट आरो डिबेट खालायाखै बे मोजां जादोंना गाज्रि जादों हारियानो नुदों आरो बिटिसि सुक्तिखौबो रावबो आर्गुमेन्ट आरो डिबेट खालायाखै बे समनि थाखायनो बियो मोजांसिन मोनसे एरेन्जमेन्ट होननानै बयबो गनायनानै लादों बजबनानै लादों आरो आं सानो जे दिनै जि 6 सिड्युलनि आधारावनो मोनसे एक्सपान्डेड आरो आपग्रेडेड बिटिआर जों एरेन्जमेन्ट मोननो हाबाय बे एरेन्जमेन्टआव जिखिनि जों लुबैदोंमोन जिखिनि जोंनि चार्टार अफ डिमान्ड एनडिएफबिआ होदोंमोन बा जिखिनि एबसुआ मेम'रेन्डाम होदोंमोन आलादा रायजोनि थाखाय बे थारैनो जोङो बेखौ मोनफुंनो हायाखै नाथाय बिनिबो थासारिया दङ मानो होनना बुङोब्ला भारत बायदि मोनसे राष्ट्रआव बा आसाम बायदि मोनसे देशआव जों जेरैबायदि आन्दलन खालामनानै जुजिदों बे जुजिनायनि आन्दोआव जेबो स्ट्रेटेजि पलिसिया जायो नेसनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव बे पलिसि स्ट्रेटेजि खालामनायनि बेलायाव पलिटिकेल जोंहा जिखिनि मानसिफोर नांगौमोन एमएलए एमपि मन्त्रि बा बड'लेण्ड समस्या समाधाननि थाखाय जिखिनि बाथ्राफोरखौ दिल्लीयाव प्रेसार होनांगौमोन जोंनि आखायाव रावबो बेबायदि पलिटिशियान बा रावबो बेबायदि एमएलए एमपि बा मन्त्रि जोंनि आखायाव गैया दा थारैनो बेबायदि मोनसे थासारियाव आर्मस रिभलिउसननि गेजेरजों गणतान्त्रिक आन्दलननि गेजेरजों जों जि सुक्ति मोनबाय बे सुक्तिया जोंनि थाखाय मोनसे जौगानायनि सुक्ति होननानै जोङो बुंदों दा बेखायनो सोरबाया बेखौ लानानै खुद्रिदों दुखु मोनदों आर्गुमेन्ट खालामदों आरो बेयाव माने जेबो नुवाखै बे बिथांमोननि बाथ्रा बा बिथांमोना बेखौ जि दिगजोंनो नायनो हायो बा बिजिरनो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों सानो जे जों जि सुक्तिखौ खालामबाय बे बर' हारिनि सुक्ति बे सुक्तिया बर' जाति जौगानायनि थाखाय बर' जातिखौ बांसिन अधिकार होनायनि सुक्ति आरो बे सुक्तिया हारिनि सुक्ति बे सुक्तिया जे एनडिएफबिनि पार्सनेल सुक्ति
प्रमद बर'नि बा एबसुनि पार्सनेल सुक्ति बेबायदि मालाबाबो जानो हाया कारन बेयाव रावनिबो पार्सनेल इन्टारेस्टनि बाथ्रा गैया बे जाबाय जातिनि इन्टारेस्टनि बाथ्रा हारि जौगानाय हारि थांना थानायनि बाथ्रा दा बेखायनो सुक्तियाव जिखि गैया मानो बे सुक्तिखौ दिनैनि समाव जोङो राइट ट्रेकआव लांनानै मावफुंना लानाय इमप्लिमेन्टेसनासो जोंनि बिबान आरो बेखायनो जोङो सरकारखौ जोङो नारसिनदों जे बे सुक्तियाव जिफोर दफाफोर दङ बे दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौ सम थानायावनो आरो बेखौ जोङो मावफुंना लानायनि उनाव जोङो जोंनि जि टारगेट आरो डेस्टिनि बे टारगेट आरो डेस्टिनिया जोंनि गोसो गोरबोआव जोंनि मेलेमाव जोंनि थैयाव बयनोबो दङ जे जोंनो मोनसे उदां आरो मोनसे मोजां मोनसे जोंनो थांना थानो हानाय मोनसे ओनसोलखौ जोङो नांगौ आरो बे ओनसोलखौ लानानै जोंहा मोनसे सिमां दङ आरो बे सिमांखौ रावबो गाराखै आरो गारनायनिबो बाथ्रा गैया आरो जोंनि हप्स एन्ड एसपिरेसनखौ रावबो ताला मारिनानै बन्द खालामनानै दोननो हानाय सरकारानो जा बा सोरबा अफिसारानो जा बेबायदि क्षमता गैया देशनि सरकारा सोलायो देशाव नोङो पलिटिकेल पार्टिया मोनसे हान्जाया सरकार दागोन मोनसेया थांगोन आरो बेबायदियाव पलिसि डिसिसन स्ट्रेटेजिया चेन्ज जागोन आरो जेब्ला मोनसे मोजां एनभायरनमेन्ट फैगोन जों पलिटिकेलिनो फाइट खालामनानै पलिटिकेलनिनो जों गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट बेखौ बार्गेन खालामनानै जोंनि आल्टिमेट गलाव जों सहैनो हागोन होननानै आं सानो दा बेखाय सोरबाया बे सुक्तिखौ लानानै एकर्डखौ लानानै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै जुदि गोजोननाय मोनाखैब्ला बिथांमोना फिन बेखौ आलादा रायजोनि थाखाय सेपारेट स्टेटनि थाखाय सोमावसारफिननो होननानै जायफोरा दिनै बुंदों बा जोंनो आलादा रायजो नांगौ जों बेखौ गनायनो हाया होननानै बुंदों बिथांमोना गावसोरनि दैदेननायनि गेजेरजों गावसोरनि साननायनि गेजेरजों सरकारखौ आपिल खालामनो हायो सरकारखौ दाबि होनो हायो सरकारनि सायाव नारसिननो हायो बा सोमावसारनोबो हायो आन्दलनबो खालामनो हायो एबसुआ बिनि सायाव बुंनो गोनां गैया नाथाय जोङो जि सुक्तिखौ खालामबाय आरो बे सुक्तिखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनायासो एबसुनि गुबै बिबान आरो दिनैनि समाव बै दैदेनगिरिफोरा जुदि गावसोर इन्डिपेन्डेन्टलि राजा लामायाव रेल लामायाव ओंखारफिननानै बा नोङो मास पिपोलनि रिभलिउसनखौ खालामफिननायनि थाखाय जुदि एजेन्डा जुदि दङब्ला बेनि सायावबो एबसुआ जेबो बुंनो गोनां गैया आरो जोंहा जेबो बाधा गैया कारन बयहाबो सोमावसारनो हानाय डेम'क्रेटिक राइट दङ बा आर्गुमेन्ट डिबेट खालामनो हानाय डेम'क्रेटिक राइट दङ नाथाय हारि खहा जानाय हारिनि खैफोद फैनाय हारियाव बेले बेजे फैनाय हारियाव गुलुं गुजुं जानाय बेबायदि डिबेट आर्गुमेन्टफोरखौ होयोब्ला थारैनो हारिया लाब जानायनिख्रुइ खहासो जागोन दा बेखायनो हारिनि एसपिरेसनखौ लानानै जिखिनि एरेन्जमेन्ट बिटिआर पिस एकर्ड जि जाबाय आरो बे एकर्डखौ भारत सरकारा नेशनेल कमिटमेन्ट हिसाबै दिनै लादों आसाम सरकाराबो स्टेटनि कमिटमेन्ट हिसाबै लादों दा बेखायनो बे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनानै दफायाव लिरनाय मोनफ्रोमबो क्लजखौ जों जुदि 100% मावफुंना लानो हायोब्ला जोंनि हारिया दिनैनि थासारिनिख्रुइ आरो बेसेबांबा गुन जोङो एडभान्टेज लेभेलाव सहैगोन बा जौगागोन होननानै आङो सानो दा बेखिनिखौनो आङो बुंनानै दिनै गिदिर गिदिर सानसुमा खुंगुर बसुमतारिया जे बाथ्राफोरखौ बुंबाय थारैनो बिथाङा बुजिगोन आरो जुदि बिथाङा बे बाथ्राफोरखौ लानानै जुदि गोजोननाय मोनाब्ला बा बिथाङा जुदि गोजोननाय माने जुदि लानो हायाब्ला बे बिथांनि बाथ्रा खिन्थु आंनि फारसेनिफ्राय एबसुनि आफादगिरि हिसाबै आङो स्पष्टयै बुंनो सानो जे गिदिर गिदिर सानसुमा खुंगुर बसुमतारिनि सायाव एबसुनि आफादगिरिनिफ्राय बा एबसु जे आफाद बे आफादनिफ्राय जोंहा जेबो दुखु मोननाय रागा जोंनाय खुद्रिनाय जोंहा जेबो गैया बिथाङा जेखि बाथ्रा बुङा मानो बिथाङा सिनियर मोस्ट सासे लिडार हिसाबै बेखिनि बाथ्राखौ बुंनो हायो नाथाय गावनि मान मर्यादाखौ लाखिनानै गावनि सन्मानखौ लाखिनानै बा जोङो बिथांखौ सिबिनो हानाय फुजिनो हानाय मान होनो हानाय बे मर्यादाखौ लाखिनानै बाथ्राफोरखौ जुदि बुङोब्ला थारैनो जों गोजोनगोन जुदि इमसनाव बाथ्राफोरखौ बुङोब्ला थारैनो बै इमसननि बाथ्राफोरा हारिनि थाखाय बा गावनि थाखायबो बे लाबजनक जा माने नङा होननानै आं सानो आरो बेनिखायनो इमसनाव बाथ्राफोरखौ बुङालासिनो जाहाथे बिथाङा खोब धैर्यनि गेजेरजों जोंखौ सुबुरुन होगोन जोंखौ अनसायगोन आरो आङो खावलायो जे बिथाङा बिटिआर एकर्डनि सायाव क'क्राझार बिटिसि सेक्रेटारियेटनि काउन्सिल एसेम्ब्लिनि गेवलां फोथाराव डिबेट खालामनो थाखाय बिथाङा आंखौ लेंहरदों आङो बेबायदि डिबेट खालामनो हानाय व्यक्ति नङा आङो बिथाङा जुदि उसुबिदा मोनाब्ला आं बिथांनि न'आवनो थांगोन बिथांजोंनो आङो जिरायनानै रायज्लायगोन कारन जोङो दायो गोदान जेनेरेसन आरो जोङो आगोलनि जायफोर दैदेनगिरि लिडारफोर दङ बिथांमोननिफ्रायसो जों सोलोंदों बड'फानिफ्राय सोलोंदों बा
सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांनिफ्रायबो सोलोंदों इउजि ब्रह्म सोमब्ला बसुमतारी रोनगोरा नार्जारी आरो दिनै प्रमद बर' बा गायसनगिरि आफादगिरि कनकेश्वर नार्जारी बा नोङो बानेश्वर बसुमतारी बिथांमोननि आदर्श नीतिखौनो लानानै एबसुनि बिबानखौ आङो रुजुनदों मावदों आरो बेयाव आङो जेबो गोरोन्थि मावाखै होननानै आं सानो दा बेखायनो बेबायदि चेलेन्ज खालामनाय जे थासारि बे थासारिफोरखौ थारैनो लाबोबा मोजां आरो आङो गावखौनो आङो अपेन हार्टजों बुंगोन जे आङो नोंथांनि न'आवनो थांगोन नोंथांजों रायज्लायगोन खारन नैबे 10 बोसोरनि सोमावसारनायाव बा 15 बोसोरनि एबसु मावनायाव आङो नोंथांखौ गोबांबार लोगो मोनदों नोंथांजों रायज्लायदों आरो रायज्लायनानैनो नोंथांनि जिखिनि आदर्श नीति साननाय हनाय बिनिनो मोनसे इनफ्लुयेन्सफोरखौ लानानै जोङो दिनै हाबा मावगासिनो दङ दा बेखायनो आङो दिनै बे बाथ्राफोरखौ लानानै बर' हारिनि गेजेराव बा गिदिर गिदिर सानसुमा खुंगुर बसुमतारीनि जिखिनि एलिगेसन बे एलिगेसनफोरनि सायाव आङो खेंफोरथि होबाय माबाफोर जुदि गोरोन्थि नुदोंब्ला मोनदोंब्ला थारैनो निमाहा होगोन होननानैबो आङो बयनिसिमबो आखाइ खबजबनानै आङो खुलुमबाय गोजोन्थों